back to Eton Foodies. खुलुमबाय रायजोफोर दिनैनि डिशानो जाहैबाय अमा टमेट' रायजोफोर अरेंज पर्क आंनि दादानि संनाय बिराद गोथाव नुखाबाय मिलौदोनो स' आं दा जानोसै स' I'll start eating you enjoy watching thank you God for the food दा आं जानोसै रायजोफोर ग्रेभिजों जागोनोसै संनायावथ' थाव होखायाखै नुखादों रायजोफोर होख्लायनोसै होमबालाय दे Wow. मोदोमनाया बरोथार Wow. Boleh Dan dah melu kadang.
ओरैनो थाइसे जानो हासिगोन आं किं चिलिखौ दालिखौनो बावलायबाय जानो रायजोफोरनि बेदरानो बिराद गोथाव जादों Finish. That's all vậy, phần vạ. Birazcık goथावखामोन रायलायफोर मिलौजोबखादों थेंक इउ लाइक शेयार साबसक्राइब खालामना होलांदो